saya hanai tangmani kaisa kok hanya hayang seler tuti phano kaisa video nukma bagai nugoi khanawai khunju habliya a kok rokno belai kheno joler kha tamni hinba tabuk thansa anglainani jorawa thansa anglaina hanai tipramo thatai TPF bubagrani luai jakbai bubagrani tuidul jakbai गोबांमा borok हाजार borok बाइक रेली खलायलायखा नक नखम याकारलायै थुयासा खलायै अक बुकसा खलायै समय मते मासाया खलायफानो पारा पारा गामि गामि थांगै ककपि लायखा बुबाग्रानि तुइदुल जाकनि बिसिंतै तुइदुल माबाय तैजों गोबांमा borok आं वानसुगो खाबा साजाखा इबा थानसानि लामाव गोबांमा borok न जाजागो तै हामजागो आबनि बागै जों मगलबाय नगै मानखा बुबाग्रा संजे आसुक साल बाइक रेली खायतानिव दाल बिदाल कामिनि बररक लगिरे लायखा तै चुबा लायखा अबरक न नगै आंले पाइपलाया हामबायसि मारिव बेलायखे आं sak bai thang nugoi tongthokmani bisingtei borok bai baksa logirei manya phano angle belaike kha tongthogoi tongmani phiaba kaisa bwroi Facebook o kerama khlaiei je bubagra bai PKMM no sejai kok sai tongmani obono nugoi ang belaike no joler kha haisi o borok bini kami boro bojagani ang saimaya bumungle khanao seijaknugo Monihar Deborma hanai BJP ni bo podo tong BJP ni abang saimanani bo nangya tei saimana bo musungya bad bo BJP khlayo abole spos rup saimankha phiaba mo hai khlaiei chini bubagra tei PKMM songhairokno target khlai sejawi kok samani borok ya singthun PKMM ya singthun bubagra ya singthun tai kubuni regional party ni jesa neta phano singthun nungbo mungnawi target khlai sejai kok sai tongmani obo wanjei rok dofani ari rok phandoi tongmani khlaio ang bini video naitutei bini mokhang tei bini kok samarokno kisaphan mokol godal jakliya आसुkai आं tungui phayo joleri phayo obotui borok rok tai kunuya nijini nokhongo kisamisa bahai khlaiei sungsarei mannai nijini nok nokhong takhuk bukhuk no bahai ke kisa kusuk beremo tisai mannai sudu borok ni personal life ni simisi borok naharo dopani bagai mungsa nahar mungkrei NC Deborma phanong thun Mebar Kumar Sar song phanong thun ha jesa leader phanong thun tiprasani leader samung khlai tongnai rokno aba hai khlaiei kutukmani belai ki chaya tamni hinba chini thansani lamano suprumani ji khlaio abo kebono kebo kebeng yawoi seja yawoi jani je motha ja khlailenya tonggule bole temani BJP khlaio honai aba haike target khlai nawi kok sai tongba jungnukha chini borong gonang MP Reboti Deborma boni je sakbai thangei bubagrani program rogo manjagei kha tabuk boba azarawo kok kahamno sai tongle ko o burai keramale temani aro aba haike bason ruitong Monihar Deborma bahai khlai nangchini bubagra tai PKMM songa asuk target khlai sai tongmankha ang hingke tabuk tai nasigi manya je sanapano bumungnaw nyang sanai ang obo hairokno tai bar bar nai manli aisi
थानसा आंनानि बागै गोबांमा बरक थुयासाया खलायै बहक माइ पुंया समय मते मासाया खलायै गामि गामि सिक्ला जाकला जत गोरोंलायै बुबाग्रानो लगिरलायखा अ जागा बताइबसे फान्द जागनाय कक बुले सुबा जागनाय कक सि सानानि नां बुले बरक वानजै बे वानजै खेबा तामो दाल बिदाल पार्टी खलाया तंग बरकनि बिसिंगो अबाहाय इंया बुले बरकनि बिसिंगो सेजा लाइमारक करि बिले जेफोरनि तिप्रासा तकथार जागै दङ बुथार जागै दङ अफ्रो बरक चपसाङै थाङो नि बागै काहाम कक फाइ सापाया तिनि सुक जरा जों मकल बाय थां नगैनो दङ हाइफोनो सिनि बिसिंगो खाय वानजै बे मिलिलाय से बोसोकां थाङै माइक बोसोकां थाङै निजिनि बरकनो सेजावै निजिनि बुबाग्रानो सेबजावै तिप्रासानि काहाम लिडारकनो सेजावै कक सावै वानजै रकनो उल्टा फान्दै दङयो नों बर तंगै निनि लाइफ नि सेफगार्ड मानै तंग तिप्रासा बै तंगैनो निनि लाइफ नि सेफगार्ड मानै तंग नबले तिप्रासा बुलुंगो तंगैनो नों रखाङै तंग नबले वानजै बुलुंगो थाङै नों वानजै रंनो कक कतर थाइसा थाङै साइमानो थांलासा नों वानजैनि गामियाव थाङै वानजैनो सेजाय कक साला नों तिनि खरकसा बोरैंगै दफानि खरकसा बोरै तै सिनि बुबाग्रानो तै सिनि पिके मेम सं हाइरंनो सेजाय कक साइ दंगो खोना तै दिने बुबाग्रा करैं थांका पिके मेम करैं थांका नेक्स्ट टाइम नोंगो सिनि एनसी सार मेबर सार संनो सेजाय सानानि फानमान बनाय नरकनि थानि आबो सुकनि बारा तै मुंसा करै जानि जा खलायलाय मानो जतनो खलायलाय दि खाबाय खोबाय जा खलाय दं बाहायके खलाय दं आबोनो खलगै सानानि नांगिया निनि थानि कबै तंखाखै नों कबै खलाय दि सामुं खलायखाखै जतन नुकजागानो आबाहाय खलायै ससियेल मीडिया फाइ बसावै माइक बसकां फाइ सिरिखगै तिप्रासानि लिडार रकनो टारगेट नावै ककता सादे हामियाव ताखि चन्दे नों जे बुकुक पेरमानि आबो जतन निनि साकावासे हामिया सिलजागै दङ आं फेस टू फेस आं बाय कक सानानि खलायखा हंखे एनी बरक आसुकलायनो सालायमानो आं किबो किरिया गाबो गाबरक या बरक एनी बरक न फानो फियाबासिनि बुबाग्रा आसुक खलायै वानजै रक बाय टारगेट ना जागै दंगो बुफुरुक चान्स मानो हनै हामिया लामाव तब फानो सिनि बुबाग्रा साहस खलाय सामुं ताङै दंगो कायसा बदल करै कायसा पार्टी ओ करै बो पब्लिकली सामुं खलाय फनुगो 1917 नि सिमी रिहेबिलिटेशन सेंटर तंगै तंनाय सिनि बुरु संनो सिनि बुबाग्रानो थांगै दिल्लीव थांगै मीटिंग आसुगैनाय दिनै ताइसा रिसेटलमेंट खलाय रिफिर खोनाबले आ जागा नों मनिहार देबरमानि तामो तं फन तंसादा तं प्रूफ नों थांगै जा मालायखा बुरु रकनि बागै बुरु रकनि टेक्टनि बागै नों वाइसासु बुकुक पेरमादा तंखा और पाताल कन्या राजा हनै नांनुया कक साइ तं सिनि बुबाग्रानो निनि ओ बुकुकनि कक जे नों पेपलामानि बोरै कवर हाइके आंनो नुगो सवा केफेक बोरै कवर माइक बसकां फाइ साइ तं फाइमा हाय साल फाइके न गुरि उचुवाक मेला काग्या लांगि काग्या मेला बाहाय इंग तंनाय आबोतै नुखुंनि बोरै हाइके आंनो नुगो नों बासवा केफेक बासन हाइके रुफाय बिले बुकुक मनिहार देबरमा नों सिनि बुबाग्रानो सेजायाले सिनि पिके मेमनो सेजायाले निनि बुखा बिसिंगो हामिया वानसुक याले जेसा पानांगै तंदि फियाबा ससियल मीडिया फायै महाय खलाय नुखा हंके जोंबो सिनिबो राइट दङ जों से आसल दफानि कक सानानि राइट तिप्रा साबै तंगै कक साव जों नों तिप्रा साबै करै नों वानजै बे थांगै जि कक सावो निनि तै डबल राइट दङ जों अ दफानि बागै कक सानानि सुवा केफेक बोरै 12 मास सुवा केफेक हायं दङ इनि मोखांसे बस यार बासन रई दंफाय बोला
जोंबो साइमानो गोबां नेता जिनि दफानि एगेन्स्ट सामं थाङै दङ तामनि हिनबा सागो कुबै गैयै बोखा कुबैबाय दफानि बागै किरिया खालाय सामं थांमाया सेजाय साना सिमि कक मानो इबा सेजाय साया फानो रां पैसाओ याक फलगै सामं थाङै दङ दफानि बागै काहाम कक साइमाया साका साका काहाम कक साइनाय उलो बुट लाई पासं थांप्रुकै sak saijungni phaising naharei cholilaisnai 25 years lai thangka tabukni sekang thokok jakmang lai thangka tabukbo thokokna bagai gobangma dal bidal bodol kok bodolni leader kok sai tongo phiaba जों borokni sakao bumung nawoi kok hamia khuk sitra sanani जों अबहाय थांगलाक जों जे फेस टू फेस ससियल मीडिया तैफानो सानानि नांमा बरकमा सिमिसि जों मा सावो नों हाय मनिहार देबबर्मा नों हाय बोरै जुवा केफेक मोखां गुसुं थाम नक फिरक जाखायं दङ निनि तमं मोखां फ्लिक फ्लिकै आरो जिरगै पाताल कन्या बुबागरा हि सेजाय कक साइ दंमानि अबनि बारा तै कक साना मुसुंया तै साबो साया नों हायते 100 जना फाइके 100 जना नां अतिखिनि बुमुं नाय सानाय जतन हर काहाम तनि खतै आसक सालिया साना नां पुरो सानाय तामो मेन्द्रा आसक आईपीसी खिकलाइना रक टारगेट नाय दं अकक सामानि आंगरो तो अश्लीलता कुनो कक साया आईपीसी खिकलाइनानि टारगेट ना खांखाय आईपीसी काहाम खै परिफाय दि आईपीसी बरनि हयते अंखर कन्स्टिट्यूशन जे निनि फाउंडेमेंटल राइट्स इंदि सिटीजनशिप नि राइट्स इंदि निनि फ्रीडम एक्सप्रेस न तुई इंदि जत कन्स्टिट्यूशन नि एक परिवै सिवै पाइखा हनके आरनि हयते आईपीसी बबो बाहायके अंखर काहाम खै बुजिना दि कक सामा बायले वानजिरक चिनि बुबागरा काहाम कक सामा बाय एफआईआर खलाइमानि आबरो नकबार आबो बिखिसि मुंसाया जोंनो फोरोंना नांगेनि दा जोंरो हायनो एरें तंगै बोसाकगै हायनो एरें चावै आसुक तंगिया टाइम ताबुक सिनिसि नरखाय फक्कर बुरै अरो दफानि बागै मुंसा खलाइना बसुक गया सानानि बसुक गया नरक साक साइसुंनि बागै सिमिसि नरक टारगेट